गथ' खन्थाइनि बिथौखौ बिथाङा बेबादि बैसोनि गथ'आ सुरखोनाया बेसेबा गोजौ हाजो थिखिनियाव सुरखोलांनाय बादि अब्लाबो बिथाङा लिरदोंमोन। बेबादि खन्थाइया माब्लाबाबो थैनो थाङा, मानसिनि गोरबोआव हाबना थायो। आरो बिदिनो दोंसे खन्थाइ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिबावनो सानदों। कारामाजिन होननाय सासे खन्थाइगिरि, बिथाङाबो लिरदोंमोन मिजिंमोननि दोंसे खन्थाइ। बे खन्थाइखौ लिरनाय जादों 1822 मायथाइयाव 1822 मायथाइयाव बिथाङाबो मिजिंमोननिनो खन्थाइ दोंसे लिरदोंमोन। 4 सारिनि 2 सारिनि We see the shadow of happiness. We see the shadow of happiness in dreams of terrestrial globe. Happiness exists somewhere. There is no shadow without substance. बिथांनि जि खन्थाइ, बे खन्थाइखौ बिथाङा थैनायनि दसे सिगां लिरलांदों। बिदिनो जोंनि खन्थाइ लिरनायाबो आं सानो गुन गोनां जानांगोन। खन्थाइल' नङा, गासैबो जोंनि लिरनायफ्रा गुन गोनां जानांगोन। आरो बेनिफ्राय मानोना बे जोंनि लिरनायफ्रा फरायग्रानि खाथियाव थांगोन, फरायग्राजों साबजानाय जानांगोन। आं खावलायो दा जाखांबोनाय गोदान खन्थाइगिरियानो जा, लिरगिरियानो जा, लिरनायनि माखासे आदब नेमखान्थि बेफोरखौ मोजाङै सोलोंनानै लायो, बेखौनो आं खावलायो। दा जों फैदिनि बान्थानि ओंथिया बे नङा दि थुनलाइ बिजिरनाय। सोरबा सासेया मोजां लिरोबा बिथांनि लिरनायनि माननि सायाव बिजिरनानै बान्थाखौ सायख'नाय जायो। दा जोंनि थांखिया बान्था बुथुमनो थाखायल' लिरनाय नङा, जों थुनलाइ सर'नो थाखाय, थुनलाइ सोरजिनो थाखाय जों लिरनांगौ। आं बाराखौ बुंलिया। जोबथायाव आं बे बर' रेबग्रा जथुमनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे अराय मावथि सोद्रोमाफोरखौ साबायखर होनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर होबाय। मानगिदिर लिरगिरि साहित्य बान्था मोननाय रनेसन नार्जारि बिथाङा गावनि बानबुंथिखौ होनानै जोंनि हाबाफारिखौ बेखेवलांदों। दा समाव जों सासे आरो आलासि जों सिनायथि होनो नागिरदों। जौसाङाव सानै आलासि जोंनि गेजेराव सफैनो हादों। गिबियावनो जिल्ला परिषदनि मोनसे समनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार
रुबेन मोसाहारि बिथाङा जोंनियाव सफैदों बिथांखौ जौसाङाव फैनो खावलायहरदों गावनि सिनायथि लानो थाखाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौबो जों बरायनो लादों रुबेन मोसाहारि रुबेन मोसाहारि बिथाङा सासे मैखोम हारि सिबिसुला बिथाङा मोनसे समाव बिडिअ'मोन बिनि उनावहाय जिल्ला परिषदनि सासे इजिल अफिसार जादों आरो बिथाङा गांसे आर'नाइजों बरायबाय आरो बिथाङा बर' जथुमनो मोननै बान्था होनायनि खाबु खालामदों बे जाहैबाय निमाथि मोसाहारि उन्दै लिगिरि बान्था आरो गुबुन मोनसेया नरेन्द्र मोसाहारि फोरोंगिरि रावस्लाय बान्था बे मोननै बान्था बिथाङा दङ बिनि उनावहाय जों सासे आरो गेदेमा आलासि दङ रेमिल एकाडेमि कलेज बिएडनि गोरों दङ बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों गावनि सिनायथि लानो थाखाय आरो बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायनाय लादों डक्टर बिरेन्द्र बर' बिथाङा रेमिल एकाडेमि कलेजनि गाहाय प्रिन्सिपाल बिथाङा जाहैबाय डक्टर बिरेन्द्र बर' प्रिन्सिपाल रेमिल एकाडेमि कलेज बिएड गोजोननाय होदों जोंनि बर'खौ नाजावनायनि थाखाय आरो बे समाव जोङो दोंसे मेथाइ खोनासंनाय जादोंमोन जोंना एसे टेकनिकेल प्रब्लेम दङ लाइटनि प्रब्लेम जादों जों माइक माबानो हायाखै दा जों दान्दिसे उनाव जोङो मेथाइ खननाय बेखौ लागोन आरो बे समाव जोङो बयखौबो ओंखाम जानो जोङो एसे ब्रेक होनायनि बाथ्रा जादों जों 20 मिनिट जों ब्रेक होबाय नोंथांमोना ओंखाम जानानै 20 मिनिटआव जानानै बेयाव थुबुर जाफैफिननांगौ दा जोङो दान्दिसे जोङो ब्रेक होबाय 20 मिनिट